लोगोफोर गोबावनि उनाव दिनैसो फैलायबाय आरोना। माथो बुंबावनो आरो लोगोफोर, माने बे साननैसोआ सोलाबथाराखै आरोना। आरो बे साननैसोआ बारा सोलाबखानाय नङा दे लोगोफोर। माने सानथाम सानब्रैसो मार बेस्थ' आरोना बे साननैसोआ खामानि गोसा। आरो बै मोनसे चेनेलनि भिडिअखौबो हगारदो होननानै बुंबाय दं आरोना, पार्ट 11खौ। नाथाय आं बानायनोनो सम मोनाखै। जिखिजाया बे सप्तासेनि गेजेराव नुगोन आरोना बै मोनसे चेनेलनिखौ। माने बे साननै सानथामा सोलाबखाया आरोना लोगोफोर। आरो नै लोगोफोर बोरैबा मेगनाबो सागासिनोसो एकदम मा बुंबावनो लोमजाहांबो मोनबाय दं आरोना। आं मुलिसो जाना होदों। आइयाथ' भिडिअखौनो बानायनो होआखैमोन, जेनेबा बानायनो होथ'वाखैमोन आरोना, मेगना सादों नालाय गाज्रि जागोन होननानै। मेगन सादोंबालाय मानोथ' बानायदों, उनाव बानायनो हागोन दे होनना बुंदोंमोन। नाथाय आं आरो दिनै सानब्रै नामा जाबाय खोमा हगारिया, बेनिखायनो हगारबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय गाबोन समफोरबो आं भिडिअ हगारनो हानाय नङा खोमा आरोना लोगोफोर। बिनि उनावसो आं बानायनोसै। दे होमबा लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालाम आरोना, नायसाबदो आरोना दिनै। दे होमबा लोगोफोर, दानिया भिडिअखौ नायदो आरोना। बा बेसेबा गोबावनि उनावसो दिनै न'आव फैबाय, साफाबो खालामबाय। बै आइयाबो खेबसेबो फैया खोमा न'आव। हौवा मोननाय लोगो लोगोनो न'खौनो बावबाय। बेसेबा गाज्रि जाना दङमोन न'आनो। भुतफोरासो बाहा लाबाय बायदोंमोन खोमा। दा नै आं फैनानै बेसेबा साफा खालामबाय। खालाबो लगायदों न' सिङावनो, धुपबो लागायदों। दा मोदायफोरा बाहा लाबाय बायदोंमोनबाबो खारबाय आरो। बे आइया लुबावनो हाबा जादों। बेनिखायनो आं साननैसो गैयावनो हाखु दाखुनो हाबा जादों गामुसिंजों, साला लभियाया। आरो आदामोनाबो सानसेबो फैयालै बा। जेबो गैयाना, न'आल' दङ न'आल'। बस्थियाबो फिसाथार थुख्रासेल'सो नालाय, खथासेफोरल'सो दं खोमा। बेनिखायनो फैया आरो मा मोनगोन फैनानै। गय बागानबो गैया, फाथै बागानबो गैया। बिथिंजाय हाखर दंफां लाइफां जेबोआनो गैया। दंफाङालाय ओरैनो थाइजौ खान्थाल दं होनदोंलाय फांनैसो। गय बागान थानायमोनबा, फाथै बागान थानायमोनबा फैगौमोन आरो बिसोरो। दा जेबो गैयाना, न'खौ जेबो थालानो लाया। गांजेमा गोसोम रानि? ए माथो बाजैसो। बा बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुबायहाय गांजेमा गोसोम रानि। माथो बुंबावनो आरो बाजै, दा आरो आङो गुबुननि न'आवसो थायोना। र' बाजै आङो सियार लायनि। नाङा, आङो सकआवसो थांनो नागिरदों र' गांजेमा गोसोम रानि, माने नोंखौ नुनानैसो हाबदों आङो। बेसेबा गाज्रि जाना दङमोनहाय न'आनो। भुत थाग्रा न' बायदिसो नुग्रा जाबायमोन, दिनैसो साफा नुबाय। औहाय बाजै माथो बुंबावनो। नोंसायाथ' नोंसाय देनाय बिजामादैजोंनो हाबा जाबाय। ओमफ्राय कुकुलुकु मोनाथ' फैनो हागौ ना? औ, न'आव जेबो गैयैखाय फैया बिसोरो। ओमफ्राय नोंसा आइनियालाय माथो खबर? बा बे मादैखौबो आं सानाखैमोन दे बिजामादैजोंनो हाबा जागोन होननानै। ओमफ्राय गांजेमा गोसोम रानि, बेथ' बे ओमफ्राय नोंनिया हौवाया मा जामारखो? माने सोंनायखाय गाज्रि मोननाङा देनाय, माने नोंखौबो खोनादोंमोन आरोना माबा मा होनो, जेनेबा हौवानि बिब'नि फिसालाजोंनो खारनाय होनना खोनादोंमोन आरोना। ओमफ्राय गारबाय होननाबो खोनादोंमोन। माथो बुंबावनो आरो बाजै, गैला रावबो। गानना थांनानै फैयासै। गावगायानो आंखौ लांबाय, गैला ओमफ्राय फैयासैयानो। र' ओमफ्राय नोंखौथ' प्रेगनेन्ट होननानैबो खोनादोंमोन। गथ'आलाय? दङ बाजै, उन्दुना दङ बाबुआ। बेसे देरखो आयु, नायगौमोनहाय उन्दुआखैबा। ओमफ्राय गांजेमा गोसोम रानि, गाज्रि मोनाबा मोनसे बाथ्रा सोंनि, हा गथ'आलाय सोर सासेनि जाखो? अनसुमानि, माने बिब'नि फिसालानि। दे माथो खालामबावनो आरो, मानसिनि जिबन, गोरोन्थियालाय जाखायो देनाय। थेवब्लाबो नोंखौ लांदों, नोंजों मोजाङै संसार जानांगौ, हा मानोथ' नोंखौ नागारखौ दे। हा गथ'नि फारसेबो एसेबो साननाय गैया होनबा बिहा? मोजां नङालै मानसिफोरा बिदिनो, मा होनना बुंबावनो। औहाय माथो बुंबावनो, दे होमबा थादो, थांसै आङो। दे, जलाबालाय थांदो। लाजिनायबो मोनो, बोरैबाबो मोनोहाय बिदि सोंबाथाय। बेनिखायनो फैनोनो बादोंमोन आङो। दा न' नालाय फैयाबाबो जाया, न'खौबो गोसोखांबाय थायो रावबो गैयाबाबो। बिसोरहाथ' जेबो खबरानो गैखाया, जेबो थालानो गैखाया न'नि फारसे। बे न'आवनो थानानै गिदिर गोलाव जाबाय। आइयाबो बे न'आवनो थानानै बेसेबा बुरिलायलांबाय। थेवब्लाबो खेबसेबो गोसोखाङा होनबा। मालदार हौवा मोननायखाय मालाय बावबाय खोमाहाय। अनसुमा, जाबाय आंनिया, फैदो। थौ जाबाय। ओमफ्राय आंनो दिनै मा बायना होगोन नोङो? नोंनो जा नांगौ बेखौनो बायना होगोन आं सना। इस नंगौ। ओमफ्राय अनसुमा, नोंथ' खामानि मावनो थांगोन न'? बारा दिन गैला माथो, नों मागोनि उनावनो थांगोनबा? औ अनजिमा, माथो खालामबाय थानो आरो, बिदि बेखार थाबाय थानोबो गोसो जाया।
आंनिबा नों थाङाबाबो जायो। आइ आफायाथ' थांनो होखायाखै माथो। थेवब्लाबो बिदि बेखार थाबाय थानोबो गोसो जाया माथो। नों बारा बोसोर खामानि मावनाङा। नों बोसोरसेबा बोसोरनैल' मावनो मोनगोन। आं बोरैबा मोनो हारसिं माने आइ आफा दं देनाय थेवब्लाबो। दे जागोन दे। ओमफ्राय अनसुमा नोंसानि न'आवबो थांगौमोन ना खेबसेसो। मा नोंसाया नोंजों दाबो मोजां जायाखै नामा? थांगोन दे। माबा अनजिमा आंखौ आइया दासिमबो रागा जोंनानै दङ। दा थांथ'आ दे, बोसोरसे बा बोसोरनैनि उनाव थांगोन। बा दाबो हामला आरो? जेनेबा आइया दाबो रागा जोंनानै दंलै आंखौ अनजिमा। दा थांथ'आ दे। नाथाय आं दि मानो थाङा, मानि थाखाय थाङा आंसो मिन्थिगौ अनजिमा। आंखौथ' आइयानो थांनो होखायाखै। मानोना आं थांबाथाय गांजेमा गोसोम रानिया मोनथिनोबो हानाय ना। आं न'आव थांदों होनना मोनथिबाथाय आरो गांजेमा गोसोम रानिया दोंदों आंखौ होसोलांगोन। अनजुमा मा सानबाय थाखो? मा साननोखाय जेबो सानाखै। नोंसायानोथ' मानो दासिमबो रागा जोंनानै दङ? मा नांज्लायदोंमोन नोंसोरहा? बेखौनो आरो खोनासंनो लुबैबाय थायो। मानोथ' खिन्थाया नोङो? मा जाहोनावथ' नोंसोर नांज्लायनायमोन? दासिमबादि माथो होलायनायानो गैया? बिदिनो ओरैनो। थुदो अनजिमा थांसै। र' आंलाय माथो बेगखौनो लाबोनो बावबाय। र' रुमावसो दङ लायनि आङो। दे थां। सरि अनजिमा, आं नोंखौ मोनसे बाथ्रा थगायदों। आं हाबा जाखानायसो। नाथाय आं नोंनो दासिमबो खिन्थायाखै बे मोनसे बाथ्राखौ। बेखौनोथ' सानबाय थायो आङो, मानो खिन्थानानै हाबा जायाखैमोन होननानै। दाथ' मोनथिबा बेसेबा गाज्रि मोनगोन बियो आंखौ। सानसे नङा सानसेबाबोथ' मोनथिगोन बियो। बिनि थाखायनोथ' आं बेखौ गामियाव लाङा। जोंफोर गामिनि मानसिफोरा आरो मोनथिजोबगौना आं हाबा जाखांनाय होननानै। बिमानैखौ हाबा खालामदों होननाबो मोनथियो। होनबा बिदियाव आङो अनजिमाखौ बोरै लांनो? सोरबाफोर जुदि लागायना होलाबायोबा मा जागोन दे? थेवब्लाबो आं अनजिमानो खिन्थाना लानांगौमोनलै। नाथाय खिन्थाबा आरो बियो आंखौ एक्सेप्ट खालामाबो जानो हानायमोन ना, बेनिखायनो आं खिन्थायासै। थेवब्लाबो दा मालाबा सानो आं खिन्थानानै मोजां मोनबाबो जागौमोन दे होननानै। बायसान्स मालाबाफोर मोनथिबा आंखौथ' बेसेबा गाज्रि मोनगोन। उफाय गैया। आरो मालाबाफोर जुदि गांजेमा गोसोम रानि मोना लोगो मोनफ्लाङोबा मा जागोन दे? बेनिखायनो गोख्रै आं खामानि मावनो थांनांगोन। आरो ओजोंनो अनजिमाखौबो लांनांगोन आङो। जोंनि जायगायाव थाबाय थानो हायाथ'। सानसे नङा सानसेबाबो गम मोनगोन बेयाव थाबाथाय। बेनिखायनो आसामनि बाहेरायावसो थांखागोन थांबाथाय। अनजिमाखौबो लांफाखागोन। जाहाथे अनजिमाया मालाबाबो मोनथिया। मोनथिबा आरो सेस आरो जोंफोरनि संसार जानाया। बिहामजो जोंफोर थांसै र'। थांनो होनना थांनायानो जायाखै नै, दिनैसो थांनो नागिरदों र'। दे आयै थांबानो जाबाय। आफाजों नोंजों थांगोनबा? औ सानैबो थांगोन। बेसेबा गोबाव जाबाय न'आव थाङिया। बेसेदि गाज्रि जाना दं खोमा, एसे साफा खालामना फैनि र'। ओमफ्राय हरबो थागोन नामा नोंसोरलाय? मोनथिया र' बिहामजो, थानोबो हानाय। सानसेसो थाना फैनोबो हानाय। दाथ' बेसेबा गाज्रि जाना दं खोमा न'आ। बोरै थागोन देनाय नोंसोरो? बेनोथ' नायनि देनाय, थानो हाबा थानोसै। बुरिनि उदैयालाय माथो देरबायानो। फिसाया गसिगोनानो बिनिया बारा दिन गैला। बे बुरि बैसोआव दासो प्रेगनेन्ट। आं मिनिनोसो ओंखारसैहाय बाला। जियानो जाया मानो, जेखिजाया जोङो मोनजादोंथ', आरामसे थानो मोनदोंथ'। बे गथ'नि थाखायनोथ' जोंफोरखौ लिंहरदों आरो। नायै नोंनाबो समा फैथारसिगोन न'? 8 मास जाबायानो खोमा न'? औ बिहामजो, समा सफैबायानो दे। आंनिबा हौवासायानो जागोन खोमा आयै। आं माबा हौवासा जागोन बायसो मोनो नोंखौ। नंगौ नामा? हौवासाबाबो हिनजावसाबाबो जेखिजाया सासे मोनबानो जागोनहाय। नोंसा बिहावजोआ लुबैसोयो गथ', बेनिखायनो उफाय गैनि आंहाबो। माथो बुंबावनो आरो बिहामजो। औ दे जेबो नङा दे माथो आरो। आजिखालिनि गथ' दसेनो देरगोन हासार गोनां। दे फैदो, मा खालामबाय थाखो? आफायालाय माथो खालामनो थांदों? दाबो ओंखारखायाखै नामा? ओंखारखांदोंहाय, माबा खिनो ओंखारनानै दाबो फैला माथो, दाबो खिखांला। बा दासो उदैखौ साफा मोनलायबायलै। आफा मा जानायनि खिनाय जादों? माथो खेबनै खेबथामसो खिबाय खोमा। बिहामजो, नोंनि दहायनि बाथोन देनायखौ जोबोद गोथाव मोनदोंनोहाय नोंनि बिहावजोआ। बुरजासो मानि जाना लानानै दा खिनाय जाबाय आंनि भागोखौ मानि जाना। गोथाव जानायमोन आरो आफा। औ बिहामजो, जोबोद गोथाव गोथाव ओंखाम ओंख्रि संनो रोंगौ, आरो बाथोनफोराबो जा गोथाव जाखायो नोंनिया। आफा थिंकु दे। ओमफ्राय आफा, नोंसोर फैनाय टाइमाव आंनो खबर होबानो जाबाय, आंहा ओंखाम ओंख्रि संना दोनगोन गोथावै। दे जागोन दे बिहामजो। थारैनो बिहामजो, नों जोबोद गोथाव गोथाव ओंखाम ओंख्रि संनो रोंगौ। ओमफ्राय बिहामजो, आइनो दायो रुमावनो हैदो ओंखामखौ। औ दे जागोन दे आफा, हैगोन आङो। दे होमबा बिहामजो थांसै जोंफोरो। दे थां। मोजाङै थांबानो जाबाय। दे। दा बायसायाव नोंसोर थैबा मोजांसो मोनगोन बाला।
मानोना नोंसोर थैबाथाय बे न'आ जोंनि जागोन जोंनि मानो होनबा बोरायाथ' रावबोआनो गैला बिमा बुरै सासे दङ फिसाला फिसाजो रावबोथ' गैखाया जोंल'सो दङ दा बायसायाव बिसोर थैबाथाय जोंनिनो जागोनथ' न'आ मोजांसो होनबा बिदिबा थैबा बोराय बुरै सानैबो थांबाय माथो बिसोरलाय बेनोथ' थैबा मोजांसो मोनगोन आं बिसोरखौ दा हैस हामा बेफोरबायदि बुंनो होमबालाय बिसोरलाय बेसेथ' दंबावो बिसोरनि आयुआनो गैखाला होनबाबो 60 बोसोर 50 बोसोर जाखाबाय होनबा दा बायसायाव बिसोर थैबा बिसोरनि न'आ जोंनिसो जागोन नङा होनबा कुकुलुकु अबयसे जोंनिनो जागोन थर' सोरथ' दंबावोखाय जोंनो लाना दोनगोन आरो जों जोंनि नाम खालामना लागोन नाथायलाय अबाव थैनो मा होनो बै गथ'आनो थैनांगौमोनहाय नोंसानि गोरबोआव थानाय गथ'आ दा बिसोरनो जुदि गथ' जोनोम जायोबा जोंफोरखौ अननाय नङाथ' बियावबाबो जोंफोरखौ अननाय नंला गथ'आ जोनोम जाखांनायनि उनाव एसे देरबानो जोंफोरखौ न'आव हगारफिनगोन आरो बिसोरनो जुदि रावबो गथ' गथाय गैयाबा जोंफोरखौनो गथ' होननानै अनगौमोन ना गावनि होननानै दा बे गथ'आ जोनोम जाबाथाय जोंफोरखौ अननाय नंला बिसोर एसेबो अबयसे नंमारगौबो माथो बुंबावनो आरो बादहो बेफोरखौ मा होनो फ्रिजावथ' बेसेबा नायै बेदर भर्ति जाना दङ थां बेदरा एवहै थां दिनैथ' बिन्दास आइबो गैया आफाबो गैया दोखो जागोन दावदैखौबो एव फोजोबजोबना दोनगोन रखर थां एवहैदो एवनो बादों थां नोंनो एवथां माबा आंनि एवनायखौनो जाबाय थायो आंनो सानफ्रोमबो संबाय थायो थांनाय नों दिनै एवहैनाय है माबा आङो दावदैखौ एवगोन दे नों बेदरखौ एवहै थां जागोन दे जाखाबखागोन बाला नाबो बेदरबो दावदैबो गासिबो दंजोबखायो आरोथ' पनिरबो दङ पनिर सनिर बादहो बेदरखौल' एवबानो जाबाय बेदरखौनो दोखो जागोन ओमफ्राय दावदैखौ आं एवगोन दे राजाया बेदरफोरखौ बारा जानो नागिरा दावदैखौनो हो बिनोबो दैथामसो जागोन दे आं एवहैनि र' होमबा बेदरखौ आं दावदैखौ एवा नों एवबानो जाबाय माबा गथ'आ दावदैखौ रुनायखौसो मोजां मोनो रुहैनि र' जाखाबखागोन रखरा दिनै साला दिनै एथ' सान्स गल'आ फैसिगोन र' न'आव साला गथ'आ न'आव गैयैखाय बोरैबा लांदां मोनग्रा जाबायहाय अमा तुनथुलाफोरजोंबो बेसे गेलेबाय थानोहाय बेसेरा तुनथुलाबो बोराय जाबाय र' गल'आ फैगोनसो होनना बुंदों र' माला फैगोनबा आं सोंनायानो थायाखै फन खालामहरनि र' आं दिनै बा बेसेबा मोजां मोनदों आं गथ'आ न'आव फैगोन होननायखाय बिफायानो गेसाव सालाब्रे बिफानि थाखायनो थांदोंमोन एबारा फैबाथाय थांखानो होखाला साला बियो जेबोआनो बैसो जायाखै मानो खामानि मावनो थांनांगौ दिनै बे बिफा गेसाव रायनायखौनो मोदोमाव नाङो नामा लाब गैया बेखौ केयारखौनो खालामनाङा हेलौ आनै गल' माला फैगोन हमाव आनै आं न'आव थांथ'ला दे मानो फैला जाखो नों फैगोन होननानै बेसेबा जोंफोर फुरथि नांबाय दङमोन मा फैला जाखो बिलाय हा जाम्बा जाम्बा गथ' फैनोबा फै मिन्थिगौ ना नोंसाया बेसेबा नोंखौ गाख्रबबाय थायो फै होननानै नों थेवबो मानो फैया आनै आं थांला दे आफाया आंखौ बेसेबा बादा होखादों फन हरनानै बेसेबा बखि हरदों आं थांबाथाय असान्थिसो जागोन खोमा आं थाङा दे गल' नोंखौ फैगोन होननानै बाजैया बेसेदि खुसि मोनदोंमोन आंबो खुसि मोनदों आरो आबैयाबो खुसि मोनदों मिन्थिगौ ना नों बे गेसाव मानसिखौनो मानो गिबाय दङ फै नाङा दे आनै बेसेबा बखि हरदों नों आइनो थांनानै खिन्थाहै आं आइनो फन हरला माने फन हरनानै खिन्थाला आङो आइया दुखु मोनगोन आरे बे आदायानोथ' एथ' गाज्रिना साला फन हरनानै नोंखौ बखि हरदों फिसो मानसियानो एथ' गेसाव फैलै गल' फै बिनि बाथ्राफोरखौ थाल लानाङा जेबो थेवब्लाबो आनै आं थांबाथाय एसे बोरैबा जागोनलै खोथाया माने नांज्लायनायसो जागोन दावरावसो जागोन बेनिखायनो थांथ'ला दे आं आनै नोंखौबो मा होनना बुंबावनो नोंबो जोंफोरनि खोथा मानो लाया थांनायावबो जोंफोरखौ सोङावानो थांबाय दा नै लिंहरबाबो फैया बे नोंसा आफानि खोथाखौनो लायो नामा बेलाय गेसावसो नांथ'ला दे लागिबा उनाव थांगोन दा थांथ'ला दे ओरैबायदि बखि हरदों माने आं सानखादों आं थांबाथाय मायबा नङा मायबा मोनसेबाबो जागोन माने दावरावाथ' जाखागोन आइनो खिन्थाहै आनै फैमारला होनबा नोङो थै फैलै गल' फै नोंखौ फैगोन होननानै जोंफोर बेसेबा खुसि खालामबाय दङमोन नों आरो बे नोंसोर नोम्फाखौनो गिबाय आरो नोंसा आफाखौनो थै जों दङ जों रावबो जेबो खालामनो हाया मिन्थिगौ ना थेवब्लाबो रायगोनलै आं थांबाथाय नांज्लायनाय जागोन लोंना फैगोन दा माथो आं गैयैखाय लोंनायफोरा एसे खम जादोंनो जागोन मायाबा सानफ्रोमबो लोंनानै फैयो ओरैनो डाइलग मारिबाय थायोआनो बिलाय नांला दे आनै आं थांथ'ला थांनानै आइनो खिन्थाहैबानो जाबाय न'आ एथ' साफा सिल जानानै दङ मा सोरबाफोर साफा खालामफैयो नामा इयो मोनथियाथ' औ बेसेबा साफा सिलसिल जाना दं माथो ना नोंनिया फिसाला उन्दैया फैदोंमोन मोनथियाथ' आं आसुरित मोनबायहाय एथ' सिल जानानै दङ सोरबा नङा सोरबायाबाबोथ' न'खौ साफा खालामदों नङाबा एथ' सिल जाना थाया औथ' आरो नङाबा बेसेबा गाज्रि जाना थागौमोन हाग्रा बंग्रा
आरो न'आवबो खायमा बादामालि खाजोबगौमोन बेमासों थेजोबगौमोन नाथाय बिदिथ' जेबो गैया सोरो बिसोरो सोरो नोंसोरो आयु सोर गथ' जाखो बिलाय सोरो नोङो बाबु आङो लैथोमा ओमफ्राय नोंसोर सोरो आयै नाय सोरबा फैदों आयै सोरनि फिसा जाखो बिलाय रामुसिं बाबु नोंसा आइनि मुङा मा जों आइनि मुङा जों आइया दंखायो र' न'आवनो माने जों आइया बै दंखलथिंजाय माबाबाय थादों मा होनो हाग्रा सनस्रांबाय दङ सोरनि फिसा जाखो बिलाय नोंसाइखौ लिंहरनाय सोरो आं नायनि आइयालाय मा खोनायाखै नामाय आयै बिथिंजाय फैलाय नाय सोरबा फैदों सोरथ' फैदोंहाय नोंसोरसो फैदों आयै सोरो बिसोरो मोनथिया आङो सिनाय हाया मानोबा फैदों बिसोरो सोरखौबा नांगौ सिनाय हाया आं बिसोरखौ मानो फैदों नोंसोरलाय हा आबा नों न'आव थांनाय नों न' सिङाव थां बिसोरो सखन्द्राबो जानो हानाय गांजेमा गोसोम रानि बेफोरखौ मा बुंदों हा गथ'नि सिगाङाव बेफोरखौ मा बुंलाबायदं सखन्द्रानिसाय खम नामा नोंसोरो हा थां होनदोंना आबा न' सिङाव थां गांजेमा गोसोम रानि आबौ फिसायाथ' देरबाय प्रेगनेन्टबो जाबावदोंलै आइया नायनाय लासिंसिंनो बे बैसोआव फिसौआनो मोनबाय नुवाखै माने फिसौ मोननायनि उनावबो जेबो लाजिनायानो गैया प्रेगनेन्टसो जाबावबाय लासिंसिंनो मा मोखां लाना फैदों नोंलाय न'आव हा दिनैसो गोसोखांदों नामा मानो फैदों नोंसोरलाय हा नोंसोर मानो फैदों एथ' मालदार मानसिया ना बे न'खौबो नागारा नोंसोरो हा बेखौबो नोंसोरनो लानो सानबाय नामा बिदि जेबो नङा जोंफोर न'खौ साफा खालामनो होननासो फैदोंमोन आं सानदों नोंबो फैयाखै होननानै नोंदि बेयाव दंफैयो आं मिन्थियाना नोंलाय माथो बुंदोंमोन खामानि मावनासो जायो होननानै रुवाथिसो थायो होनना बुंदोंमोन माथो आङो रुवाथि थायो थाया मानो नांगौ जिखिजाया नोङो हाबा जानाय मानसियालाय मानो फैदों जागोन दे नोंसोरनो था बे न'खौबो नोंसोरनो ला जोंफोर थांसै दिनैनो थांगोन आरो बा मानिनांगोन दे नोंसोरखौ बे बैसोआवबो प्रेगनेन्ट एसेबां जस बा जोंनो हाबा माथो आयै आंथ' आइ होननोनो लाजिग्रा जाबाय आरो ओइ रामुसिं लाजि गैयि बोराय गांजेमा गोसोम रानि सिथा नोंलाय बेसेथ' मोजां हा बै समाव अनसुमाजों गोसथोलायनानै खारनाया बावबाय नामा बे मानिना लाबाय दे रामुसिं आंथ' गाज्रि हा नोंसोरो एथ' मोजां मोनबा एथ' गियानि मोनबा आइखौ मानो हाबा खालामनाय आरो आइयाबो नोंसोर मानो हाबा जानाय एथ' मोजां साननो गोरों मोनबा बाह दाथ' प्रेगनेन्ट बावसो आयु माथो आगै फिसा मोनसिगोनहाय आंहा लाजिनोबो रोङा खोमा नै फिसौफोरानो देलायलांबाय सेंग्रा सिख्ला जालायसिगोन छि आयै छि लाजिया नोङो आरो मा मोखां लानानै फैदों नोंलाय बे गामियाव मानसिफोरा सोंबा मा बुंगोन बे उदै गिदिरखौ लानानै मानो फैनांगौ नोंलाय लाजिनाय गैया दहायल'सो बाजैया फैनानै आंखौ बेसेबा बुंलांबाय बेसेबा बाथ्रा खोनासंहोबाय दाथ' आरो नोंखौ प्रेगनेन्ट होनना मिथिबा आंखौसो बेसेबा बाथ्रा खोनासंहोगोन गांजेमा गोसोम रानि नोंहा बेफोरखौ बुंनो जेबो मोन्थाय गैया मिथिबाय नोंसो लाजि गैयि मिथिबाय लाजिनाय थानायफोरानोथ' मानो बिखुनजोफोरखौनो हाबा खालामदों आं बेखौनोथ' साननो रोङा हाय दे जाबाय दे मानोथ' नांबाय दं आरो गांजेमा गोसोम रानि जालांबाय नों सोलायदो मिथिबाय हाजारबाबो आं नोंनि बिमा आं नोंखौबो गोसोखाङो मिथिबाय नोंखौबो सानहरबाय थायो मा जादों मा जायाखै आंनि फारसे साननाय मोनबा नोङो आंनि हौवाखौ सेनानै नों मानो हाबा जानाय बेखौ बुंना गांजेमा गोसोम रानि आंबोथ' नों गैयावसो जादोंना नों अनसुमाजों थांबायानो रामुसिंखौथ' नों गारना थांखाबायानोमोन ना बिनि थाखायसो आंबो जादों नोङो फैफिनगोन होनना मिथिनायबा आं मालाबाबो हाबा जायामोन मिथिगौ ना नोंलाय लभियाखा आंनि जिउखौ नों धंस' खालामबायलै आयै उन्दैनिफ्रायनो आंखौ रुवाथि दोनहरबाय आंसो जाहोदोंमोन लोंहोदोंमोन नोंसोरखौ दिनै नोङो आंखौनो आरो बिदि धोखा होबावबाय आंनि संसारखौ नोङो सेना जाबाय थां बेनिफ्राय मालाबाबो निमाहा होनो हाया आं नोंसोर बायदि मानसिफोरखौ ओंखारलां नोंहाना बे न'आव जेबो मोन्थायबो गैखाला आंहा मोन्थाय दङ मानो होनबा बेयो आंनि आफानिसो न' नोंनि बिफानि न' नङा नोंथ' रामुसिंजों हाबायानो जाबाय नोंहा जेबो मोन्थाय गैला ओंखारलां थौ थांसै थौ रामुसिं थाथोंसै दे बिसोरो लाजिनांगौहाय लाजिनांगौ मा मोखां लाना फैयो नोंसोरलाय मा एसेबो लाजिनायबो गैया नामायो प्रेगनेन्ट बावसो मा मोखां लाना फैदों बिसोर लाजि गैयिफोरा बा प्रेगनेन्ट बावसोलै आइया दिनै आंनि जिउखौ धंस' खालामबाय साला उन्दैनिफ्रायनो आंखौ रुवाथि दोननानै जायोमोन गावसोरा जोनोम होबा होनानै फरायहोनोबो हायाखैमोन जाहोनोबो हायाखैमोन दा नै हौवाखौबो सेनानै हाबासो जागारगारबाय देरदो मा
जाबावनो बेफोरबायदि मानसिफोरजों दुखु मोनो आङो आं आरो आंनि फिसाखौ रावबो मोजां मोना गादावरि आयं आरो फोजोंसार आदामोनासो रुवाथिबाबो एसे हनो नाथाय आंनि गावगायनि असे बिमा बिदा बिसोरथ' एसेबो मोजांखौनो मोना आइ गोनां सासे नोंसोरबो मोजाङै मोनजाया प्रेगनेन्ट बावसो नुदोंना बेसे खुसि जाना दं बिसोरो संसारखौ आंनि संसारखौ सिफायनानै गावगाया आजादि जाबाय दङ मा बायदि बिमा थायो बे बुहुमाव